सब गेसावनो नोंसाव दाखालिबो मुलि होदोंमोन आं गैया जायासै मनासे खाना गारहरदों आं ओइ जानिखै गेसावनो एम्फौ दंलै खास्रावलायदो बारा खोथिला दे दानो अखान्थिसो मोनगोन आंहा आलुआ ओरैबायदि थायदोंमोन ओइ गैया एकदम बुरजा दं गारबाय थायो सब गारनो लागा जादों नै थाइसेबो मोजां गैया माने सेवलाय गोजानो सेवनाय गोजा आं बहुदता खोथिबा खोथिनो हागौ खिन्थु आं दा अखान्थिनाव खोथिला दा केमेरायाव दामान दङ आं जेखौ बेखौनो दोनदो दोननाया मान बुरजा दङ नै इयावबो नै दासो फिथाइयानो गोजा नै खिन्थु सब गेसाव गोजा आरो नै इयावबो दं नै फाग्ला गोजा नै बानलु सिब्र' नै माखा दिं दिं दां दां थायजोबदो नै